गिबियावनो नोंथांमोन मिडियानिसिम बरायनाय थाबाय। आङो फंनैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खौरां फोसावनो एबा बुंथिनो सानदों। बेनो जाहैबाय, दा आथिखाल जोंनि आसामाव इलेक्सन कमिसननिफ्राय जिथु डिलिमिटेसननि हाबाफारि, बियो खोब सोलिफुबाय थादों। बेबादिनो थांनाय 19 थारिखआव दुलाराय आसाम नाङैनो एमएलए समस्ति आरो एमपि समस्तिखौ लानानै जे चिफ इलेक्सन कमिसन अफ इण्डियाया गुवाहाटियाव फैनानै जे हियारिं लाफैदों, बेवहाय आंबो सासे अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि सासे वान अफ the secretary जानानै आंनि दैदेनगिरि वार्किं प्रेसिडेन्ट मुस्रि डक्टर दिननाथ बसुमतारी बिथांमोनजों ज' बे डिलिमिटेसननि हाबाफारियाव हाबदोंमोन। आरो बेबादिनो गुबुन गुबुन दल संगठन, गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय जे बे क्लेम एन्ड अबजेक्सन हाबाफारियाव जोंबो शंकरदेब अडिट'रियामाव बाहागो लानो हादोंमोन। आरो बे समावहाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय जोंहा मानगोनां दिननाथ बसुमतारी बिथाङा फारि फारियै ओंथि गोनां जिथु जोंनि दाबि आरो जोंनि जाजानो लुबैनाय समस्तिखौ फारियै बुंदोंमोन। क'क्राझार मोनसे लकसभा एसटि समस्ति जानांगौ, लोगोसे अदालगुरिखौबो जि हयथ' अदालगुरिया मोनसे एमपि समस्ति जानो हानायनि बहाय सुबुं सानखो दङ। बेनिखायनो गुबुन नन सिडुल बिटिसिनि बाहेरायाव थानाय एरियाखौ लाफायालासे उदाङैनो अदालगुरिखौ जोंनि बिटिएडि एबा बिटिसिनि सिङाव थानाय एलएसिफोरखौ लानानैनो मोनसे उदाङै एमपि समस्ति दाफुंनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। बेबादिनो मोजाङै मोजां इलेक्सन कमिसनार बिथाङा बयनिफ्रायबो जिथु क्लेम एन्ड अबजेक्सननि खोथाफोरखौ खोनासंदोंमोन। बेबादिनो जोंनि दोलोनिफ्राय बुंनाय रावफोरखौबो मोजाङैनो खोनासंदों आरो जोंनि बुंथिनाय रावफोरखौ माने गनायथिनाय होनाय बायदि जोङो इसाराखौ नुनो मोनदों। बिनि थाखाय चिफ इलेक्सन कमिसन अफ इण्डियानिसिम जों साबायखर बावो। निस्सय जोंनि दाबिया जाफुंगोन होननानै। लोगोसे बुंथिनो गोनाङा बेबोदि जे जोंनि जिथु दाबिनाय, जिहेथु मेम'रेन्डाम, बेवहाय रोखायै बुंनाय जादों आरो जों दाबिनाय जादों जे जोंनि बिटिएडि बिटिसिनि सिङाव 15था जिथु एमएलए समस्ति दङ, बेखौ जोङो मोननांगौ रोखोमनि जोङो एसटि सिट जानांगौ होननानै जों दाबि खालामदों। बेनिखायनो निस्सय जोंनि दाबिनाया जाफुंगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जेला जोङो जोबनानै जोङो ओंखारो, अब्ला गोबां बे शंकरदेब कलाक्षेत्रनि शंकरदेब अडिट'रियामनि मोखाङाव जे गोबां दल संगठन बाइक होनाय, मिडियायाव होनाय आरो प्रेस मिट खालामनायखौ होंगो दोंगो नुसोगारनाय नुदोंमोन। नाथायब्ला बे समावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेस मिट होनाय, मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौबो जोङो नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना ओरैबायदि मोजां बुंदों, रायजोनि सिगाङाव मिडियानि गेजेरजों जिखौ दाबिदों, गासैबो एसटि जानायनि खोथा बुंदों। आरो बिथांमोना बावहाय दाबिलाइ होनाय, मेम'रेन्डाम होनाय बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय अदेबानि उनावहाय जोङो मिथिनो मोनबाय, जाय बिथांमोना माधबदेब अडिट'रियामाव दंमोन, जे इलेक्सन कमिसना गोबां दल संगठनफोरनिफ्राय हियारिं लादोंमोन, बे समावहाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुङो, अब्ला जों खोनानो मोनबाय मा जे इलेक्सन कमिसनारा अरुण पान्डेया। जे बुंफिनबाय जे "Who are you? नोंथाङा सोर बुंदों?" अब्ला बिथाङा बुंबाय, हयथ' गावनि परिसयखौ होबाय, सिनायथिखौ होबाय। नाथाय इलेक्सन कमिसनारा फिनदों जे नोंथाङा बुंदोंब्लाबो नोंथांमोननि लिस्टआ गैया आरो नोंथांमोननि मेम'रेन्डामा जोंनि आखाइयाव सफैयाखै होननानै बुंदों आरो नोंथांमोना बुंब्लाबो जों बेखौ नट खालामनो हाया। निस्सय बे गमामायैनो जाथाया नंमारगौब्ला बे अडिट'रियामाव जाय बिथांमोना दैदेनगिरिफ्रा दङमोन, गुबुन गुबुन दल संगठननि बिथांमोना खोनादोंब्ला बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय। नाथाय जि बाहेरायाव बुंदों आरो सिङाव जिबादि इलेक्सन कमिसनारजों जे फिननाय होजादों, बियो जोबोद फाराग गोनां बाथ्रा जादों। बेखायनो गमामा मेम'रेन्डाम गैयाबालानो एबा लिस्टआव गैयाबालानो बेबादि हाबनानै बुंजादोंबा जोङो मोनसे माहारियारि आफादखौ मानो बिदि खालामजानांगौ एबा मानो बिदि जाखो, बेखौ दुखु फोरमायथाव जादों आरो दुखु मोनथावथाव जादों। बेनिखायनो जों खोनाबावनो मोनदों जे हाबनाय समाव एन्ट्रेन्सआव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बिथांजों थांफानाय सोद्रोमाफोरखौ लामायावनो पुलिसफ्रा होबथादोंमोन आरो बे समाव सोंदोंमोन, नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों आरो मा ग्रुप? अब्ला हयथ' बिथांमोना फोरमायदोंमोन। अब्ला बिथांमोना लिस्टखौ नायनानै नुबाय जे नोंथांमोननि बाव हाबनायनि एन्ट्रिनि लिस्टआव गैया। उफाय गैया, राहा गैया जानानै मोनथिनाय बादिब्ला बिथांमोना जे चिफ मिनिस्टारनाव फन खालामहरनानै बिथांमोना चिफ मिनिस्टारनि अएसडिनिफ्राय खोथा बुंहर जानानैसो बिथांमोना हाबनो मोनदों। बेफोरो जोबोद दुखुनांथाव जादों। बाथ्राफ्रा नंगौब्ला रायजोफ्रा बेखौ मिथिनानै लानाया मोजां जे जोङो साफ्रोमबो जोंनि बर' हारियानो जेराव खौसे जानानै दिनै डिलिमिटेसननि थाखाय बयबो गाबख्रावदों, होख्रावदों आरो मोननो थाखाय दाबि खालामदों। बेफोरखौ नंगुबैयै जुदि इलेक्सन कमिसनारनाव हियारिं लानाय समाव जुदि बुंथिमारोमोनब्ला एबा मेम'रेन्डामखौ होमारनायमोनब्ला निस्सय बिथांमोन बुंनायाबो गोहोम जागौमोन। नाथायब्ला जेरैबायदि दा खौरां बिलाइफ्राव जों मिथिनो मोनदों, बिथांमोना लिस्टआवबो गैया आरो मेम'रेन्डामबो होआखै होननानै मिथिनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाबाय। नंखाय नंब्ला रायजोफ्रा बेखौबो फोरमान लानो हागोन गोनांथि जायोब्ला जे बे अडिट'रियामाव बे डिलिमिटेसननि सावरायनायाव क्लेम्स एन्ड अबजेकसन खालामनाय समाव बबे समाव बुङामोन, बेफोरखौ फोरमान खालामनो आरटिआइ होनानैबो जोङो बै सावगारि आरो जोङो बिनि फोरमानखौ होनायनि बेबस्थाबाबो जों लानो गोनां जानो हागौ, जुदि बाथ्राया नंगौब्ला। दा बे बाथ्राखौनो आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव फोरमायबाय आरो दानि डिलिमिटेसनफ्रा जाहाथे जोंनि दाबिनाय बादि जोङो मोनफुंनो हायो, बेखिनिखौनो आङो रायजोनिसिम फोरमायथिनानै आंनि फोरमायनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।